दाबो देहा दं साख्रि दंलै बिमा गोसो जानायखौनो जाद्लाजोबनो हायो देनां बोरायबा बुरिब्लासो मा जाहैगोन बिराद सानफ्लाङो आङो दानि गथ'फोरब्रा ओरैबादि गोजासै बिमा बिफाखौ जोथोन लानो नागारै नायनो नागारै बुनोसो होसोयो गिलाय लांसैसो आं बिराद दाउट दं आंहा बिनि सायाव गासैबो गथ'फ्रा समान जाया बेखौ टेनसन लायो नामा गावसोर मोजां फरायनानै माबा मोनसे मावनानै जोंखौ नायगोन मानोथो टेनसन लाबाय थायो आजिखालिनि फिसाफोरखौ आङो दैबानाजोंसो रुजुयोलै दैबाना जाब्ला गोदाव सोराव हाब्रांजों खुरखाद्ला लाङो सुनामिजोंसो रुजुयो आं जेब्लानाखि दैबाना जायो अब्ला गोदाव सोराव लामा गैयिजोंबो खुरखाद्ला लाङो फिसाफ्राबो बिदिनो जायो उल्थां फाल्थां ओंखायनो आजिखालिनि उन्दैफोरखौ दैबानाजों सुनामिजों रुजुनाय जादों आरोखि हे बेफोरखौ सानलाबायो नामा जोंना दायथ'आ मोजां फोरोंनांगौ मोजां नायनांगौ मानोथो बिदि रुजुलाबायो साननांगौबो जायोलै आजिखालिनि गथ' फिसाफोरखौ आजिखालिनि गथ'फ्रा क्लास 10 सिमल' मोजां फरायो टिउसननि टिउसन लांलाय लाबोलाय जिरन गैयि हो बेबायदि जै क्लास 10 बारबाय मा जायोथाय हजोंहाय खुनु रावबो होबथामबो हाया रावबो नायस'नो हाया बबेनि बारा बबेजों बारो बेखौबो बुंनो हाया गाज्रि खामानिखौबो बिसोर मावनो हायो आरो बेल' नङा बिमा जोंनि बिमा बिफाफोरनावबो गोरोन्थि दङ मानो होनोब्ला उन्दैनिफ्राय क्लास 10 सिम आजां गाजां ख स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामसै उनाव क्लास 10 बारग'बाथाय बहाबा कलेजाव दोनहरनानै गासिबो दायथ'खौनो फिसाफोरनावसो जाबसिनजोबो क्लास 10 आव मेट्रिकआव ओरैबादि मोजां मार्क्स लानानै थांगोन स्टार मार्क्सनो फार्स्ट डिभिजननो मोजां कलेजाव फरायहैनोसै उनाव फोद्दा मानो होनोब्ला जोंहा दायथ' गैला गावसोरबो दायथ' लानो रोंला बिदि जायो ओंखायनो जोंहा बे फिसा सानैखौ मोजाङै फोरोंनांगौ दायथ' लानांगौ एकदम मानसि खालामथारनांगौ IAS IPS आर्मि अफिसार बायदि मोजां मानसि जाहोथारनांगौ औ बिदिसो साननांगौ दा डाक्टार खालामनो इन्जिनियारिं खालामनो मास्टार खालामनो IPS अफिसार खालामनो नोंलाय माथो सम आलदासो सानो एखनबा सम बिदि सानफ्लाङोलै बिमा आङो मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नुनानै आयै रानहयजोब्बाय मा जानानै मा लोंनानै बिदि जाखोथाय आयै ड्राग्सनो माबा माबिनो जायैनो बिगुरनो मोदोमनो साफा रानख्रेबजोब्बाय खालि बेगेंल'सै बे आदा सोमलानि फिसालाथ' आयै रानजोब्बाय गासिबो लंपेन्टआनो आदैयाव सिथाबथाहैयो मा होनबावनांगौ बिदिखौ आयु बेवहायबो सोमलानि फिसालाया बिदिसो जाबाय ड्राग्सबो लायो नामा बेलाय हस्टेलावसो थायोमोन दा मा ड्राग्सल' आयै खोनानाय मथेब्ला ओरैबो मोनामसुयैनो ओरैबो सोमोनो बिजिबो ब्रे थुयैनो आरो मा जायोथाय सल'सन आथा सिन्थाय मोनामसुयैनो होनबा मा जाबावगोन बे उन्दैया गैलालै इसोर नै इसिबांल'सै मालाबा ओरैनो ज्रामसो गोलैसिगोनदां दंफां मुरा माबानानै थालांनाय बायदि आयु बिदिसो हे इसोर जोंनि गथ'फ्रा बिदि दाजाथारथों नंखायनो गथ'फोरखौ फरायनाय जोबागौमानि मोजां दायथ' लानांगौ जेरैहाय LP स्कुलाव ME स्कुलाव हाइ स्कुलाव जोंनि बिमा बिफाफ्रा लांलाय लाबोलाय खालामोना बेल' नङा जोंनि दायथ'आ PO पाससिम BA पाससिम बेबायदि समसिम जों लाथारनांगोन नांगौबा नोङो फिसाफोरजों थाफाहै फिसाफोरखौ नाय बिदि खालाम नांगौबा लांलाय लाबोलायबो खालाम हायोब्ला बिदि खालामब्लासो जोङो फिसाफोरखौ आजिखालि मोजां खालामनो हासिगोन नङाबा बिमा ओरैहाय बिफा ओरैहाय गथ'आ ओरैहाय थायनानै बिदियावनोथ' जोंनि गथ'फ्रा नस्थ' जाजोब्बायना बिमा बिफा गैला रावनिबो बोसोन होनाय गैला गावसोरजों गावसोर लोंलायबाय जालायबाय सोर मा नुहुरनो बावलाय ओंखायनो जोङो जोबजासिम बिमा बिफा थाफाथारनानै दायथ' लानांगौ होनबासो साफा मानसि जाहैगोन मालाय नुवाखै गुबुन जाथिफोरना BA पास जाब्लाबो MA पास जाब्लाबो बिमा बिफाफोरजों बुजायो मालाय फिसाफोरजों थाफा बिमा बिफाफोरा फरायहोयो नायो जाहोयो लोंहोयो जोंनि बर'फ्रा बिदिखौ रोङा ओंखायनो जोंनि बर'फ्राबो बे हुदाखौ सोलोंनांसिगौ आच्छा बन्दु नों दिनै आंनो खोथा हो नों हिनजावखौ माब्ला लागोन ना लेखाय होजोबनो सानखो ना माखो ना मोस्रोमफोरनो जाहोला जोबनो सानखो ना माखो एफा दामि लाइफखौ बुस्थुखौ मिनिदोंसो थाल मोनाखै बियो बुरबका उनाव लाजिग्रा जालांगोनखौथ' मोनथियाखै बियो हाबाखौथ' आं दानो लाथ'नो हानाय नङा गथ' गथायखौसो फोरोंनो ना हिनजावसो गाननो जोमनायनो जेबो इनकामानो गैया आंनाव माजों लानो आंलाय
बिदियावथ' बिराद मानसि नस्थ' जालांबायलै इनकाम नेयावनो इसोरानो मानो सोरजिदों मानसिफोरखौ मानो सोरजिदों हा हाबा लानो नङाबा संसार जानो नङाबा गथ' गथाय खांनो नङाब्ला हा बेरायनो नङाब्ला हा नोंनि खोथाखौ लानानै आं जाम्ब्रनो गोसो गैयालै हाबा जाखांग्रोमोना मालायफोरबायदि दिल्ली बेंगालर थेंगालर खामानि मावहैनो गोसो गैयालै आङो मालायफ्रा हानो हागौ आं हानाय नङा जै हिनजाव लाबाय सानसेबो हिनजाव गारनानै गुबुनाव थाङा आङो माथो साननाया अंख'आ मेथामेटिक्सआ गेन जारलायबाय नालाय गोबाव थानानै हाबा लाग्राफ्रा बिदिनो गोनलै माथो मानसिखौ जाम्बासो नंदोंमोनलै आंलाय एसे हिनजावाबा थिगैनो दंलै आसला बाब्रे हिनजावजों थाफाबाय थागोन आं आरो थाफानो हानाय सम जायागौमानि अबस्था जायागौमानि हिनजाव लानायाव गैया आं होनब्लाबो लानांगौ लाथारनांगौ हिनजावखौ बैसोजों लोगोसे लानांगौ हिनजावखौ जोंनि बैसोआ 60 बोसोरसोल' जोरो आरो बेजों लोगोसे जोंनि जानाय लोंनाय इउरिया हासार बायदि बायदिजोंनो डेमेज जायो सुगार बेमार जायो बायदि बेमार जायो हे बुंनो थाङोब्ला 45 बोसोरसिमल' जोंनि इन्जिना थाग्रा थायो बे समावनो जों हाबाखौ लानानै फिसा फिसौ खांनानै ग्रें ग्रें संसारखौ जानांगौ नङाब्ला नोंनि लाइफआ स्पइल गैला नोङो नों आंखौ हाबा लाजानो लुबैथारबाय नों आंखौ हाबा लाजानो लुबैथारबाय गावहा गथ' गथाय गोनांखाय हिनजाव गोनांखाय जुदि नों आंखौ हाबा लाजानो लुबैयोबा दिनैनो दानो सिख्ला नागिरना होलाय कयेकदिन गोसोथोनानै आंबो हाबा लाना देखायगोन नोंनो दोनहैनो नागिर हागोन लाइनाव फैबाय फाग्ला दासो नांहांबाय थै बे हिनजाव नागिरनाय जिनिसालाय आंनो लाफा मैगंफोर बादिसोलै दसे नागिरना होनो हायो आं नोंनो हिनजावखौ खिन्थु ओरैबादि आरोखि जोंहा मोनसे आफाद दं बे आफादानो जाहैबाय HLP आरो हिनजाव लागोदान पार्टि आरो बे पार्टियाव नोङो हिनजाव लानाय लोगो लोगो 15,000 होनानै जयनिं जानांगोन नङाबा नोङो बैकट बादि जानांगोन आरोखि बे सेंग्राफ्रा हाबा लानाय लोगो लोगो नैबे जोंनि पार्टियाव हाबनांगौ आरोखि बेखौ जों इसिसन दाना दं दा बेखौले होथारनांगोन नोङो जयनिंनि मुङाव देलै दे बुन्दु नों हिनजावखौल' मोजांखौल' नागिरना होदो मा खोनाफेरै आफाद दालायखो नोंसोरलाय जागोन बियो जयनि उनाव जाबाय थागोन नों खालि हिनजावखौल' मोजांखौल' नागिरना होग्रोदो वाव मासिबां समायना टाउन एरियानिफ्राय गामि एरियानो साबसिन मारहाय बार खोलो खोलो मिथिंगानि बिखायाव मा सिन्था खालामदों नोंलाय हिनजावखौलाय दिनैजों गाबोनजों साननैल' नेथ' नों साननैनि उनावनो जागोन जेबो सिन्था खालामनाङा नों हावनै सोरबा सिख्ला आयु मासि आगुन सिख्लालै बियो जोंफबजोबनाय आयु र' नों थाथ' दे आं रायज्लायहैनि नों बेयावनो थाथ' दे ओइ जारौ र' नोंजों एसे खोथा दंमोन एसे रायज्लायनो दे मा खोथा जेबो नङा बेयाव थ' ओरैनो फंनैसोल' गिनाङा हा फै बिनानाव फै बावनो जिरायदो हा बहानि नोंलाय जारौ अखा हाब्लाबो थाथ'लायै आं क'क्राझारनि आदा आंहा बेयावनो आइनि बिब' आयं दङ नालाय बैयावनो मोनखानोसैमोन बिनिखायनो थारमाने बिनानाव आं नोंखौ लेंहरनाया जाहैबाय हावनै बाव सासे लोगो दं आंहा जिरायगासिनो थारमाने मानसिया हिनजाव नागिरगासिनो दं नालाय ओंखायनो नोंखौ गोजाननिफ्राय नुहुरनानै बेजोंनो एसे रायज्लायहैसां नंनानै नोंखौ लेंबोनाय जादों आरो मानसियाबो थाखा फैसाबो दंखायो मानसियाबो मोजाङैनो साफा नोंसोर जुदि गनायलायोब्ला आरामसो लालायदो गोसथोलायदो बिदि आरो आयु आदा बोरै बिदि एथ' हथादै गोसथोलायनानै हाबा जानांगौ जाखो जायोलै बिनानाव आजिखालि हाबाया हथार मथारसो जाखायो दा मबाइल जुग ना लाइजाम लिरनायनि जुग गैला दा ओंखायनो हथार मथारसो जानांगौ हाबाखौ बिदि हेलौ होमबाथाय हाबा जाबाय आरोखि हरखाबै हाबा जानायावसो बांसिन गोजोननाय थायो गोसोलायनानै हाबा जायोब्ला अनलायनाया उनावहाय खालास जायो नांलाय खमलायनाया बारा जायो संसार जानायाव मोजां जाया हरखाबै गोसोलायनानैसो हाबाखौ लानांगौ
मायु ओरैबादि थाग्र' जायो अनलायनायाव जानायाथ' जायो नाथाय आंहा गोसोनाय दंखायोना आयै आजिखालि गोसोनायखौ लानाङा नोंसोर गोसोलायनायनि समाव जा इन्टारेस्ट एसे एनै लाबाय बेनो जथेस्थ' जाबाय मा रायलायबाय थाखोब्रा बे ना गावसोर लानो गोसो जागोन नामा मा दाबो सफैया सोबाव जाथोंसै बाराबा जायखियानो जाया मोनबानो जाबायलै जाय हक बे आंनि बन्दुखौ नायग्रोदो खिबा बेखौ नुनानै नोंनि गोसोआ बायलाङो नोंनि बयफ्रेन्डनिफ्राय बे साबसिन जानो हागौ ना ओंखायनो बेखौ नायग्रोदो दे बिनानाव ए थ' बिदिब्ला आदा नायजागोन बे थौ सासेल' गोसोनानै थि लाबाय थानाङा मानसिफ्रा गोबां सासे सानै साथाम साब्रै साबासिम लानांगौ गोसोनायफोरखौ बारायनांगौ जेबो नङा आंनि लोगोसो बिराद मोजां मानसि जेबो सिन्था खालामनाङा औ नै माथो बिनानावसो आयै सेस खालामबायलै सयथिबो आयै एसेथ' रायथिनायनि सिगांथ' सोंग्रोमोन सोरनाव थांगोन बहा फैदों आं आयै सेस खालामबायलै बिदि सयथिबो आंखौ लासिंसि खालामबाय बिनानावखौ लासिंसि खालामबाय आयै सेस बरबाद आदा आयै मासे लासिंसिं खालामनाय जाखो होमबा बियो आदाखौबो लासिंसिं खालामना जाबाय आंबो लासिंसिं जाबाय आयै सानांगौआ बेबायदि मावनो नाङामोन आङो दाना दे जिरायदो दे बावनो जिरायदो दे माब्रै सानैजों नायहाबलायबाय थागोन नोंसोरलाय ना फसायलायबाय लालायदों नोंसोरो लालायदो जरा जुलि जादों नोंसोरो आं खादोंमोन नोंखौ नोंनि बयफ्रेन्डखौ नागारनानै बिनि साइजखौ नुब्लानो फसायगोन होननानै दसेनो ब्रेकआप खालामबाय नों बै बयफ्रेन्डखौ आं खादोंना मिलायबाय गोसोलायबाय होनबा नोंसोरो आं खादों नोंखौ आं होनाखै नोंखौ आंनो लाफा मैद्रु मुला मैद्रुफोर बायदिसो होनदों हिनजाव नागिरनाया दा जाबायना मादै फिसाजोसो बियो आंनि बिनानाव जायो आंनि बिनानाव हजों क'क्राझार टाउननि मादै फिसाजोसो बियो आंनि बिनानाव जायो लासिंसि खालामबायलै नों आंखौ आं जेबो मिथिया आदा लिंनानैल' लाबोबायना बियो जानला मोनलानो आं नोंखौ गोजाननिफ्राय सिनायहराखै जेबो नंलाना नै दुखु दामोनसै बे बुन्दुआबो नोंखौ नुफेराखैमोन ना आरो आंबो गोजाननिफ्राय नोंखौ सिनायहराखैमोन बुन्दुआबो दिनैसो नोंखौ नुफेरबायना आरो आंबो माब्लाबाबो सिना जाना खालामना होनाय जायाखैमोन जेबो नंलाना नै दुखु दामोनसै जेबो नङा आदा जेखि जाया बिनानाव गाज्रि दामोनसै बाथ्रायाथ' एक्सिडेन्टेलि जाबाय बिनि बिनानावब्लाथ' नोङो आंनि बिनानावबो जायो ओंखायनो गाज्रि दामोनसै गोरोन्थि जाफ्लांबाय बुन्दुआबो गाज्रि दामोनसै दे आइ एम सरि सिस्टार जिखुनु नानि नों न'आव थांग्रोदो आइबो आफाबो न'आवनो दंखायो आं बुन्दुजों एसे रायलायबावनानै आंबो थांसै जागोन दे आदा आं थांदोंसै होमबा साला बुदबक आंखौ दिनैनि दिनाव जोबथा लाजि फोनांबाय नोङो ग्रामार गैयै खिजानाय बिब्दि फोनाङो बिब्दि लाजि फोनाङो मानसिखौ अभद्र बिनानावजों बेबायदि लाजि फोनाङोलै दिनैनि लाजिनांनाया आंनि जिउआव देरसिन लाजिनांनाय आरो जोबथा लाजिनांनाय आरो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों बेवलाय आंनि मा दाय दं बेखौ नोंनि बिनानाव होननानै बबे जिनिसाव नायनानै सिनायनांगौ आंलाय गोदाव सोरावलाय बेलाय इनसिडेन्टेलिसो जादों दा आंनिबो भुल गैया बिनानावनिबो भुल गैया नोंनिबो भुल गैया आंखौ बिदि होनलाबायनो नाङाब्रा नोङो नोंनि एडभाइसआवनो आं दिनै बेबायदि एक्सिडेन्ट जादोंमोन नोंनि खोथाव मोनसेबो लाजाया औ खोथाया बेबो मोनसे आंनि मोनसे एडभाइस होनायखौ नों लाबाय बावनो घटना जाबाय बेयावलाय आंनि मा भुल दं नोंसो आंनि एडभाइसखौ लादों थांसै दिनैनिफ्राय नोंनि हिनजाव नागिरनायखौ आं नांलालै सोरथो लानो थिनदों लाबा लाथा जेबो फाजां खिबावबो हा नाङा हा नोंनि थाखाय नागिरलाबो आं नोंनि हिनजाव दिनैनिफ्राय ओमफ्राय गामियाव बिमायंनाव बोरै साननै गाहाम थाहैनो हाखो नोङो थानो सुखुहैदोंसै थानो सुखुवा जायो नामा एथ' मोजां मिथिंगाजों बुंफबनाय बार खोलो खोलो जायगायावनो थाबावगौसोमोन आङो कलेजाव क्लास गैयामोनबा आं बिदि सिख्लाफ्रा बहाबा थाबाय थानो लुबैनाय थांनो गोसो जानाय होनब्लाथाय गुबुन सन्देहसो लाफ्लांलाय लाङोलै बिमायंनि गामियाव मोजां सेंग्राफोर दङदां हेन्डसामनो
सेंग्रा मोजांसो होनदों मा जादों मिथिगौ नोङो है मा जादों खोन्थासाय खोनासंनायनां बुस्थुखौ है मिनिनो गाबनोसो जादों आङो खोनासं मिनिदोंसो साला बेखौ एफा खाथिजों लामाजों फैनायखौ सिनायहरा जायो बानायफ्लाखादोंसो बियो मिथिबाय आजिखालि बिनानावखौ लाग्राबो ओंखारबायथ' सोरबा सोरबा हौवाफ्रा नोंखौ बियो गावसिनाव थांगोन होननायखौ मिथिखानायखायसो बियो लोगो लानानै बिदि नेबाय थानानै बे लोगोखौ फोरोंदों बिदि खालामनो बियो आंनिब्ला बियो बिदिसो गथ'नाया खुसि मोनदों नोंहा आंनि सिगाङाव है जाम्बा जाम्बा होनोहाय नोङो सोरबा बिदा बिनानाव गोसथोलायफेरो नामा बबेयाव खोनाया नोंलाय आं बबे जायगायाव खोनायामोन खय थारिखआव खोनायामोन बावबाय आङो खिन्थु खोनाथारदां खोथाखौ सैथो बिदा बिनानाव लालायनाय दंनो बहाबा है नोंलाय माथो आंनि सायाव फोथायनायानो गैया दौ आजिखालि फोथायनाया दलर थाबाय थाग्रा बुस्थु नामा बियो बिदाया लामायाव जमनानै बिनानावखौ रायथिबाय गाव हारसिङैथ' रायथिनो हाया लोगोखौ रायथिहोबाय बेयाव मा बुजियो दाजाब दानख' प्लास खालामब्ला डिभाइड खालामब्ला हिसाबा बेनो बिदाया बिनानावखौ फसायो हास्थायो एक्सिडेन्ट बायदिसो जादोंहाय बे खोथाया आं बेसेबा गोजानावसोमोन आरो जाय खाथियाव थांनानै रायलायहैदों आदानि लोगो बियो आंखौ सिनायामोन मानो बुजिया नोंलाय आदाया आंखौ खाथियाव फैनानैसो नुबायबा आंबो बेखौ खाथियाव फैनानैसो नुबायना दै आं फोथायालै आं फोथाया हिनजावफ्रा बोरै खोथा बानायनानै बुङो आं बेखौ मिथियो इन्जिनियारफ्राबो बे हिनजावफोरनि खोथा बानायनायाव हाया इन्जिनियारफोरखौ नाय नोङो बबे बुलथुखौ बबे गुनाखौ बबे लहाखौ बहा सैनानै ब्रिज बानायो बबाव दालां बानायो बबाव आरसिसि बिल्डिं बानायो थाला थाला बानायो थालखौनो मोना आरो बै इन्जिनियारफोरनिफ्राय देरसिन बानायग्रा होनोब्ला हिनजावफोर आरोखि ओंखायनो आंहा हिनजावफोरनि सायाव फोथायनाया खम होमब्ला नों मा सानखो फाइनाल खोथाखौ बुंदो दे ओइ देखो फाइनाल खोथा बुंलायबावनो थिनबाय नों आंखौ आइये होमब्ला माने बिदा बिनानाव माने गोसथोलायखाबाय नामा सिङाव माबाखाबाय फसायलायखाबाय नामा जानला मोनला सन्देह दा खालाम नोङो आं बिनि बिनानावसो आरो बिनानावैनो थाबाय थागोन नुलांगोन दा बिनानावैनो थाबाय थायो ना हिनजाव जाहैयो जुदि बोरैबा जाहैबाय आंबो बोरैबा खालामनायखौ रोंखागौ मिथिबाय